दावागुरियाव गसाइगाव महकुमा जुनाद फिसिनाय आरो जुनाद फाहामथाय बिफाना बेसेन नाङै भेक्सिन थुनाय आरो फाहामथाय बादा खुंदों। दासान्दि रायजो नाङैनो LSD बेरामा मोसौफोरनि देहायाव गोसारनायखौ होबथानायनि थांखिजों बिटिसिनि जुनाद फिसिनाय आरो जुनाद फाहामथाय बिबाननि हेफाजाबाव हारापुटा रिजनेल AI सेन्टार आरो UPPL दोलोनि बानजायनायाव दिनै दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि लांगोनायाव मोनसे भेक्सिन थुनाय आरो जुनाद फाहामथाय बादा खुंनाय जायो। बे हाबाफारियाव ICDPनि OC डक्टर भुपाति हाज'वारिजों लोगोसे गसाइगाव महकुमानि जुनाद फिसिनाय आरो जुनाद फाहामथाय बिफाननि सामलायगिरि डक्टर मनिन्द्र नाथ तालुकदार, डक्टर अनजालि दास आरो जुनाद फिसिनाय आरो जुनाद फाहामथाय बिफाननि मावफारियामोनजों लोगोसे गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि डक्टर रामधानु ब्रह्मआबो बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दावागुरि आरो गलादाङि गामिनि गासै 90निबो बांसिन मोसौफोरखौ भेक्सिन थुनायजों लोगोसे बेसेन नाङै फाहामथाय आरो माखासे मुलिफोरखौबो होनाय जायो। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोसौखौ माबोरै लाम्फि बेरामनिफ्राय रैखाथि होनो आरो बे बेरामनिफ्राय माबोरै बारग'नो हायो बेनि सोमोन्दै सांग्रांथि होनाय जायो। एक्चुअली जोंनावथ' बुंनो थाङोब्ला नैबे लाइमोन क्लाब ना लाइमोन क्लाबनि चेयारमेन माने बिथांमोना जोंनि बे हारापुटा जेरावहाय जोङो RIC होनो रिजनेल AI सेन्टार होनो आरो बेवहाय जोंनि डक्टर अनजलि दास दङ बिथांमोनजों कन्टेक्ट खालामदोंमोन बियानि सिगांखालि जेदिनखालि आं फिल्ड भिजिटआव थांदोंमोन बाहाय आंबो लोगो मोनदों बेयाव थांनायाव बिथांमोना बुंदों ओमफ्राय बुंनायाव जे ओरैबायदि ओमफ्राय जायखिजाया जों बिथांजों रायलायबाय जे बे बिगुरनि बेमारा जेखौ लाम्फि डिजिज होनो आरो बे बुस्थुआ जादों गतिके बिनि थाखाय नोंथांमोना बेबस्था लानांगौ होननानै बुंदों। दा बे हिसाबै जों दिनै इमिडियेट स्टेप लाबाय आंबो बुंदों जे जेसेबां हायो थाब बेबस्थाखौ लानांगौ मानो होनबा बिराद गोसारो बे बेमारा लगे लगे बिराद गोसारो गतिके जाहाथे जोंनि रायजोफोरा एसे माबा लायो बे हिसाबै जों थांखि लाबाय आरो बिथांमोनखौ आं धन्यबाद होनांगोन जे रायजोफोरा जे बेखौ माने सांग्रांथिखौ लादों आरो जोंनो जे खोन्थादों बुस्थुखौ ओंखायनो आं मोजां मोनदों आरो जोंना एक्चुअलि जों डिपार्टमेन्ट हारसिंबो हाया रायजोफोर हारसिंबो हाया गतिके रायजोजों जोंनि डिपार्टमेन्टजों बे जों रायलायनाय बा जोंनि सम्पर्कआ जानांगोन होमबासो जों दावखोलांनो हागोन खारन जोंबो सासे मानसि जों सार्भिस होनब्लाबो जोंबोथ' बबेबा जायगानि बबेबा गामिनि जों पाब्लिक नालाय गतिके बे बुस्थुआ कपारेसनाव जोंनो थानांगौ गतिके रायजोफोरखौ ओंखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों जोंनि दावागुरि एरियानि रायजोफोरखौ आरो गावबुरा थंबुराव फैदों मागथाइ गावनि मानसिबो फैदों जोंजों दिनै रायलायदों गतिके जों एसे रायजोफोरखौबो रिकुवेस्ट खालामगोन आरोखि बिथांमोना जाहाथे माबा मोनसे जुदि खोथा फैयोबा माबा जुदि बेबादि जुदि जिब जुनारनि खेथ्रआव माबा मोनसे अलखद जायोबा बिथांमोना जोंनि खाथियाव फैबानो निस्सय जों आगान सुरगोन खिन्थु माबा जुदि जोंना खहा थायो खारन 100% जोंनाबो अके थाया माबा खहा थाया बायदि आलादा खोथा खिन्थु जों नाजागोन आरो नाजागासिनोबो दङ आरो बेसेबांसो मोसौखौ बिजि थुनाय जादों सार बेखौ डाक्टारा इतिमध्ये भेक्सिन दियासै जादों भेक्सिन आरो ट्रिटमेन्टआथ' बुरजा जादोंना ट्रिटमेन्टथ' बहुत हয়েছে बेजों लोगोसे मा होनाय जादों मेडिसिन होनाय जादों जोङो आरो बै फिड साप्लिमेन्ट जेखौ होनो माने भिटामिन बायदिसिना फ्रियाव बे जोंनि बिटिसि प्रशासन बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो साप्लाइ हरनाय जोंथ' डिपार्टमेन्टनि जोंनि पारचेस खालामो नालाय आल्टिमेटलि बिटिसि गभर्नमेन्टआनो हरदों खारन जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोना मेडिसिन भेक्सिना अबयसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ज' एन्टायार स्टेटनिफ्राय फैयो खिन्थु मेडिसिनफ्रा खिन्थु 100% जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ हरनाय बेखौ जों फ्रि अफ कस्ट बेहाय जोंथ' गाव पारचेस खालामनो हरनोबो हानाय नङा एथ' दामि जिनिसफोरखौ गतिके बिटिसि गभर्नमेन्टनि जोंनि माबानिफ्रायनो जों इभेन सेन्ट्रेल आं डाइरेक्टरखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिनि प्रग्रामनि थाखाय जे सार बे मेडिसिन एसे हरनांगौ हायोबा हरदो डाइरेक्टर सार बेयावनो मेडिसिन आरो भेक्सिन होब्लाबो गोबां रायजोफ्रा माने लाबोनो नागिरा बेखौ लानो मा बुंनो रायजो ना बेखौथ' एक्चुअलि जोंनि किसुमान बायदिसिना रिउमार ओंखारो नालाय थ' बायदिसिना आसलथे जों मानसि जाथियानो बिदिनोखा जे बाहेरा किसुमान खोथाफोरखौ जों खोनासङो खिन्थु डिपार्टमेन्टनिफ्राय बा किसुमान मानसिया डिपार्टमेन्टनि बेरेखाय होनो नालाय दा बेखौ खोनासङो दा बेखौ एक्चुअलि गामियाव जों सांग्रांथि होनो हायिखाय बे एसे प्रब्लेम जादों ओंखायनो आं रायजोफोरखौ रिकुवेस्ट खालामगोन माने खावलायगोन जे बिथांमोना माबा मोनसे बेफोरबायदि खोनायोबा आरो माबा मोनसे जुदि जों माबा मोनसे खालामनो हायोबा बिथांमोनाबो सोंबा जों लामाखौ मोनो आरोखि जे जोंनाव मा बेबस्था जों माबोरै खालामगोन बेबायदि आरोखि आरो मोनसे खोथा बुंनो नागिरदों आं नोंथांमोननि खाथियाव नैबे कासियाबारि होननानै बुङो माथाइगाव खाथियाव आरोखि
बाहाय एथ' बोसोरनिफ्राय मोनसे इनस्टिटिउसन दङ साब सेन्टार बादि आरोखि हो दा बे बुस्थुआ दाख्लै आं फैदोंमोन आं नागिरना मोनाखै दा ओंखायनो रायजोफोरखौ आं रिकुवेस्ट खालामदों जुदि जायगाखौ नागिरनो मोनाबा बबेबा जायगा होबा निस्सय जों बे अफिसखौ बे इनस्टिटिउटखौ जों स्टार्ट खालामनो हागोन निस्सय बे बिटिसि गभर्नमेन्टआ जोंखौ हेल्प खालामदों मोसौजों लोगोसे दा मा मा जिब जुनारखौ फाहामथाय होगासिनो नोंथांमोननि मोसौजोंथ' जों माने एनिमेल होनबाथ' एक्सुवेलि जोंनि लाइफ स्टक आरो पल्ट्रि होनोथ' थ' लाइफ स्टकनि भितरावथ' जों बाहायथ' बे बेमाराथ' जेनेबा मोसौनि खेथ्रआव दा जागासिनो दं बिनि अनगायैबो जों दस्रा ट्रिटमेन्ट खालामो बेफोर जाबाय बोरमाबो जों खालामदों अमानि भेक्सिनेसन सोलिगासिनो दङ ओमफ्राय दाना बाखि अमा बोरमा बेफोर दाउफोरखौथ' जों होगासिनो दङ दा जायखिजाया जेखौ मोनो आरोखि जों मानसिनि प्रथम लोगोआनो जाबाय जुनार जिब जुनार दा बे हिसाबै जायफोर फिसिग्रा आरोखि जिब जुनारनि भितराव मानसिफोर फिसिग्रा गासैखौबो जों ट्रिटमेन्ट खालामो जाखिबो माने जों हानाय माने बेफोरखौ औ फ्रियावनो जों थाखा फैसानि खोथा गैया आरो थाखा फैसा थाब्लाथ' जों गभर्नमेन्टनिफ्राय मासे मानो दरमाहा लादों खोथा बेसे बेफोरखौ मावनो थाखायसो जों लादों थेंक इउ सार আজি दारागुरि गलाडाङि UPPL प्राइमारी अंतर्गत और ये लाइमन क्लाब गलाडाङि जे लाइमन क्लाब बेखौथ' उद्योगत स्पेशली आमार जे लाम्पी डिजीज गरु जे बियुपि হৈ আছে এই এলেকাত তো ইয়াত ভ্যাকসিনেশন কাম এনিমেল ক্যাম্পটো পাতা হৈছে আমি অতীতে মানে ভাল পাইছোঁ যে প্ৰাইমাৰীয়ে এই ইউনিক আইডিয়া গোসাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ অন্তৰ্গত এই জাৰাগুৰি গলাডাঙি প্ৰাইমাৰী প্ৰথমবাৰ এইটো দায়িত্বটো লৈছে আৰু আমাৰ যে এনিমেল এণ্ড হাজবেণ্ডাৰী ডিপাৰ্টমেণ্ট বিভাগৰ মানে খবৰ দিয়াৰ লগে লগে সেইদিনাখন তিনি-চাৰি দিন আগতে তেখেতে দিছে মানে দলে বলে তেখেতে আহিছে এই সদূৰ মানে ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা কোকৰাঝাৰৰ পৰা বা ইয়াতে আমাৰ হাৰাপুটাৰ ডিস্পেন্সাৰী আছে গোসাইগাঁৱৰ পৰা আহিছে গতিকে ডক্টৰ হাজোৱাৰী ডক্টৰ নাথ ডক্টৰ অঞ্জলি দাস আৰু আমাৰ ডক্টৰ মনীন্দ্ৰ তেখেতে আহিছে আৰু ভালকৈ বুজাই দিছে যে সেই যে লাম্পি ডিজিজ য'ত মানে আমি আই বেমাৰ বা চিকেন পক্স আমি যিটো কওঁ মানুহৰ তেনেকুৱা হয় কিন্তু গৰুৰ তেনেকাই সিমিলাৰ এটা বেমাৰ ইয়াৰ টেকনিক্যালি কি হয় মানে ইয়াৰ লক্ষণটো কি ট্ৰিটমেণ্টটো কি এইটো কৈছে আৰু এই বেমাৰটো যদি হোৱাৰ আগতে হ'লেহে আমি ভেকচিনটো ল'ব লাগে এইটো নহয় ভেকচিন মানে আমাৰ এটা ৰক্ষা কৱচৰ নিচিনা যেনেকৈ আমি চবেই অৱগত কৰোণা ভেকচিন লৈছিল আৰু ভেকচিনটো আমি ঘৰৰ পৰা এইটো লওঁ তো তেখেতে জনাইছে আমাৰ পাব্লিকো যিমান হ'ব লাগিছিল তাকে আৰু ভালকৈ হ'লেহেঁতেন হয়তো সময়মতে তেখেতে আহিব পৰা নাই তথাপিও মানে আমি 90 এনেকুৱা মানে গৰুক মানে ভেকচিনটো দিব পাৰিছে আৰু হয় এইটো আমাৰ গ্ৰামীণ জীৱনৰ এইটো লাইফ ষ্টক বা যে পশু সম্পদ এইটো খুব গুৰুত্বপূৰ্ণ আমি সবাৰে গ্ৰামীণ জীৱন যাপনৰ এইবিলাক গৰু ছাগলী গাহৰি এইবিলাকে লৈ আমাৰ জীৱনটো মানে এটা সকাহ দিয়ে অৰ্থনৈতিকভাৱে তো আমি বানপানী হ'লে এইবিলাকৰ মানে ৰিস্কটো কম কেতিয়াবা পাওঁ মানুহৰ জীৱন জানমালৰ মানে মানুহৰ জানটো আমি প্ৰাইমাৰী প্ৰাধান্যটো পাওঁ কিন্তু সেই বুলি আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যে এনিমেলৰ যে সিকিউৰিটি লাইফৰ সিকিউৰিটি जो दिसे কিন্তু এইটো বানপানীৰ লগত কোনো জড়িত নাই জনালে এইটো ইউৰোপৰ পৰা প্ৰথম আহিছিল ৰাজস্থানৰ আপোনালোকে জানে ডেইৰী ফাৰ্ম আৰু গৰু পশুপালনটো বহুত মানে হয় তাৰ পৰা ৰাজস্থানৰ পৰা আমাৰ বেলেগ ভেৰাইটিৰ গৰুবিলাক আহে ইয়াৰ লগতে আহিছে বুলি আমাক জনালে কিয়নো এই গলাডাঙি জাৰাগুৰিটো শ্ৰীৰামপুৰৰ লগত লাগালাগ এই ইণ্টাৰষ্টেট যে বৰ্ডাৰ আমাৰ তো ইয়াৰ পৰা ইয়াতে ৰাখে তো এইটো চান্সেছটো বেছি হাই বুলি সেইটো কাৰণে সবকে মানে আমি অনুৰোধ কৰিছোঁ সেই এৰিয়াত মানে শ্ৰীৰামপুৰ এৰিয়া গলাডাঙি আৰু বেলেগ বিভিন্ন মানে আমাৰ অসমৰ বা আমাৰ BTAD অঞ্চলৰ এইবিলাক যে মুখত কাম কৰিব লাগিব এইবিলাক যে হয় এইটো আমি অনুৰোধ কৰিম আৰু
লাষ্টত আমি যে এনিমেল এণ্ড হাজবেণ্ডাৰী ডক্টৰ হাজাৰী তেখেতৰ টীমক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ গোসাইগাঁও ইকুইপমেণ্টৰ পৰা। সেয়ে আজি আমি লাইমন ক্লাবৰ সহযোগত জাৰাগুৰি গাঁৱত লাম্পি স্কিন ডিজিজ বেমাৰৰ আমি ভেকচিন কৰিছোঁ আৰু ইয়াত আমি লাম্পি স্কিন ডিজিজ হোৱা গৰুবিলাকৰ চিকিৎসা কৰিছোঁ। আমি লাম্পি স্কিন ডিজিজ বেমাৰৰে চিকিৎসা কৰিছোঁ আৰু ভেকচিন দিছোঁ। বেলেগ গৰু ছাগলীক ভেকচিন দিয়া নাই, কিন্তু কিছুমান বেমাৰৰ আমি চিকিৎসা কৰিছোঁ। ঔষধ সজাগতা আমি আজি আমাৰ ইয়াত ঠিক লাম্পি স্কিন ডিজিজৰ এখন আমাৰ প্ৰডাক্ট চিনেমা এখন দেখাই আছে, বৰ্তমানে চলি আছে। এইটো কক্ৰাঝাৰ ICTৰ পৰা আনিছে, এইটো এতিয়ালৈ চলি আছে আৰু এইটো সজাগতা ডিজিজৰ বিষয়ে ভালদৰে জানে। আজি ইয়াত আমাৰ প্ৰথমতে উপস্থিত আছিল কক্ৰাঝাৰ ICTৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া ডক্টৰ ভূপতি হাজৰিকা আৰু মই নিজে আছোঁ, আমাৰ প্ৰচাৰৰ মহকুমা পশুপালন বিষয়া আৰু ঠিক হাৰাপোটা আমাৰ যিটো আঞ্চলিক কৃত্ৰিম প্ৰজনন কেন্দ্ৰ আছে তাৰ ডক্টৰ অঞ্জলি দাস, গোটেই 3জন ষ্টকমেন, নাম এজন ঋষভ নিৰোলা, দিবাকৰ মণ্ডল আৰু বিজু মাহাতো, আৰু এজন বেংকৰ আছে তেখেতৰ নাম হ'ল হৰনাথ ৰয়। আমি ইয়াত এতিয়ালৈ 97মান গৰুৰ ভেকচিন দিছোঁ আৰু যিহেতু গৰু আহিও আছে এতিয়া আমি ভেকচিন দি আছোঁ। আজি আমি ভালে সহযোগ পাইছোঁ আৰু বিশেষকৈ লাইমন ক্লাবৰ যিখিনি তেওঁলোকে চেষ্টা কৰিছে মই তেওঁলোকক বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ। আৰু ঠিক আজিৰ লেখীয়াকৈ আজি এটা ভাল এটা আমাৰ উদাহৰণ হৈছে আৰু আজিৰ এই বস্তুখিনি দেখা পোৱাৰ পিছত অন্য গাঁৱে আকৰ্ষণ কৰিছে। মাকটাই গাঁৱৰ পৰা আজি মোক ফোন কৰিছে যে তাহাঁতৰ গাঁৱতো আমি কৰিব লাগে আৰু দাৱাগুৰি গাঁৱত আমি কৰিব লাগে, তেওঁলোকে আমাক নিমন্ত্ৰণ কৰিছে। বহুত মানুহে গৰু ছাগলী গাহৰিক ভেকচিন দিয়াত ইচ্ছা প্ৰকাশ নকৰে, এইটো কিন্তু তেওঁলোকৰ কাৰণে আচলতে বেয়া কথা। কাৰণ ভেকচিনটো এনেকুৱা বস্তু যে বেমাৰ প্ৰতিৰোধ কৰিব পাৰে, আমি মানুহক কৈ দিহে দিব পাৰোঁ। মানুহে যদি আমাৰ লগত সহযোগ কৰে, আমাৰ ষ্টাফ আহে প্ৰতিখন গাঁৱত ভেকচিনৰ প্ৰগ্ৰেম এনেকৈ হৈ থাকিব আৰু কৰি থাকিব লাগিব, আমাৰ এইটো দায়িত্ব। আমি তেওঁলোকক মাতিম যে আপোনালোকৰ গৰুখিনি লৈ আহক, আমি ইয়াত ভেকচিনখিনি দিম বিনামূলীয়া। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। कक्राझार सोहोरनि JD रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला कक्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयर सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।